हेलो लोगोफोर, आंनि मुङा महाराष्ट्र, नोंसोर नायगासिनो एमएस टेकनिक। आं बे भिडिअ'आव नोंसोरनो खोन्थागोन जे जोङो अनलाइन बोरै रां खामायनो हायो, अबे एप्सनिफ्राय जोङो रांखौ आरजिनो हायो। आं दिनै खोन्थागोन बे एप्सनि सोमोन्दै। भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअ'खौ सुरु खालामसै फैदो। लोगोफोर, आं नोंसोरनो जा एप्सनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। बे एप्सनि मुङा जाहैबाय लक' एप्स। प्ले स्ट'राव एभेलेबेल। जोङो बेनि थाखाय सिगाङावनो थांग्रोनांगोन प्ले स्ट'राव। जोङो प्ले स्ट'राव थांसै। प्ले स्ट'राव फैबाय अलरेडि। बेयाव जोङो सार्च खालामनांगोन लक' एप। आं सार्च खालामसै। फार्स्टआव ओंखारदों लक' प्ले फ्रि क्रिकेट एन्ड विन देखायदों। बेखौ जोङो डाउनलड खालामनांगोन। आं इनस्टल खालामनांगोन। इनस्टल खालामसै। इनस्टल जागासिनो। इनस्टल जाग्रोथोंसै। अलरेडि एप्सआ इनस्टल जाबाय। जोङो बेक खालामफिनसै। हमनिफ्राय थांफिनगोन। अलरेडि एप्सआ नैबेयाव फैबाय। नै नुनो मोनदों नोंसोरो, नै एप्सआ फैबाय। जोङो बे एप्सआव क्लिक खालामनोसै। बे एप्सखौ क्लिक खालामनाय लोगो अन खालामनाय लोगो नै बिदि इन्टारफेस जागोन। बेयाव देखायदों चइस लेंगुवेज। नोंथाङा अबे लेंगुवेजखौ सिलेक्ट खालामगोन। गावनि गोसोजों खालामबानो जाबाय। आं इंलिसखौनो सिलेक्ट खालामो। बेयाव सिलेक्ट खालामजायो। दस्रा बेखौ सिलेक्ट खालामनो हायो, बेखौ सिलेक्ट खालामनो हायो। आं इंलिसखौ सिलेक्ट खालामसै। ओमफ्राय नैबे नेक्स्ट अपसनाव सेरबानो जाबाय। सिलेक्ट खालामनानै आं नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामबाय। बिनि उनाव लडिं जागासिनो। अलरेडि आंनि फन नाम्बाराबो ओंखारबोबाय। आं आंनि फन नाम्बारखौ टाइप खालामलायनांला। डाइरेक्ट गावनि फन नाम्बारावल' सेरनानै हो। अलरेडि बैयाव टाइप जागोन। आं आंनि फन नाम्बाराव क्लिक खालामसै। बिनि उनाव बे नाम्बाराव अटिपि फैगोन। अटिपि फैबाय। बिनि उनाव नै बिदि इन्टारफेस जागोन। आं खुलिखानाय दङ। बिराद इन्टारेस्टिं एप। जोङो बेखौ गेलेनानै गोबां रां खामायनो हायो। बेयाव दा IPL सोलिगासिनो, बेजोंबो खामायनो हायो। जोङो गेम गेलेनानैबो खामायनो हायो। मारै खामायनो हायो आं खोन्थागासिनो। जोङो दा गेम जुदि गेलेनोबा ओरै गोजौआव लांनानै नैबे लक' प्रेक्टिस विन कइन्स, जों बेखौ गेलेनानै जोङो कइन्स मोनो। बे कइन्सआनो जोंना फैसा जानानै फैयो आरो। कइन्स मोनगोन, बे कइन्सआनो फैसा जागोन। जोङो मारै गेलेयो आं खोन्थानोसै। नैबे कुइज लिरनाय दङ 1। जोङो बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो बिदि इन्टारफेस जागोन। बेयाव लिरदों लेट्स प्ले। नैबेयाव नुनो मोनदों नोंसोरो लेट्स प्ले। जोङो लेट्स प्लेआव क्लिक खालामबाय। बेनि उनाव नै बिदि इन्टारफेस जागोन। गेमनि रुल्सफोरखौ खोन्थादों। बेयाव बिसोर कुइसन सोंगोन। थाब थाब खोन्थानांगौ। खोन्थानो हाबानो मोनगोन। आं जायखिजाया मोनसे क्लिक खालामसै। एन्सारा राइट एन्सारा रं जादों। थिग बिदिनो जोङो कइन्सखौ मोनगोन। बेयाव सोंबावदों बेबो रं एन्सारा। थिग बिसोर जा कुइसन सोङो बेखौ कुइसनखौ खोन्थानो हाबानो, थिग बे सिस्टेमै बिसोर जा सोङो बेखौ खोन्थानो हाबानो जोङो कइन्स मोनो। आरो बे कइन्सआनो रां जानानै फैयो। आं बर्थमान गेलेथ'वाखै आरो, गेलेगोन उनाव। दा नोंसिनो देखायनो थाखाय आं बेखौ बानायनाय जाबाय। बे सिस्टेमै जोङो गेम गेलेयै गेलेयै थाखाखौ जोङो रां खामायनो हायो। नोंसोरबो गेलेनायबानो जाबाय। जोबोद मोजां एप्स। गेलेनानै फैसाखौ बेंकआवबो ट्रान्सफार खालामनो हायो, पेटिएमआवबो ट्रान्सफार खालामनो हायो। दिनैनि थाखाय एसेबांसै। मोनसे खोथा बावदोंसो, बेयाव अनलाइनबो गेलेनो हायो। अनलाइन गेलेनो थाखाय बेयाव टाइम फैगोन। अलरेडि नोंनाव लग इन खालामनाय लोगो लोगो बेयाव मेसेज फैगोन।
बेयाव मेसेज फैबाय थागोन नोंनाव गेमा खयथानिफ्राय खयथासिम सुरु जायो अनलाइनाव खोन्थानो हाबानो डाइरेक्ट बेयाव रां मोनो बिदि कइन टन्स मोनलाया डाइरेक्ट नोङो रां मोनगोन फैसाखौनो मोनगोन डाइरेक्ट स' गेलेबानो जाबाय आरो डाउनलड खालामनानै स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार बा साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोआव बेल आइकनखौ सेरनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ मोनबाय थायो आरो एपखौ डाउनलड खालामनो थाखाय प्ले स्ट'राव थांनो गोनांथि गैया भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय दङ बेयाव थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय दिनैनि थाखाय एसेबांसै बाय बाय